खा साजाकनाय खा यगजाकनाय मागलि गासाय फाइक्या मगलि मगदि यरजाकनाय दाखु बलिन्द्र रियां संसारनि याकार थांमाबाय नुखुमनि जत बरफनो खा खामलायजाक 21 जुलाइ 2024 o salo langma chongmabai sa khamya angui aba haike nukhumbo tabu bebakno birima nanglajak IPFT party ni ngui membership tongo bo daku Balindra Reang tamkok saka khanaini di Hambai ini 22 tarik Julai थांनाय 21 तारिखआव सिनि मानगोना GLC member ini takut Balindra Reang asramora PTT range ni roksa member totha sini IPFT party ni division advisory ni members bothamia 21 tarik Julai hঠাৎ খাই লুম্বুই অষ্টম চানো ইয়াকাरै খালামাनि बागै बेखिनो खामानि जों दिनाव फाइका जों डिभिजन प्रेसिडेन्ट एडभाइजारि चेयारमेन जत भाइस प्रेसिडेन्ट सिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि डिभिजन जत दं जों फाइका फाइब्रनो बायथाक डाइरेक्ट लाइखासो अनिफ्राय खामानि बखरक्सा IPFT लायै दीर्घ बছর आन्दोलन खायै हाइजाक थांनाय 2018 सरकार फैनायनि साथे साथे जों PTT डिपार्टमेन्टनि GLC मेम्बर बनो जों रैखा लागातार 6 বছর हामखायनो आसाम रेन्ज न बनायखौ लियाखै बिनि सामखाय थमानि बिसिंग हठाৎ खाय लुम्बै बिनि बसंनो असंचाना याक खालामनाय बागै बिनि पाइथाक जों नालाय नायरक लाइफैया ओम बागै जतन